해블레 공부했어요. 어려워니 아다니 생각 상대 विद्यालय ग्राम विलास पासवाना बुझिरमंजन दिगानी लैंड प्रॉब्लम हानि प्रॉब्लम साथी बाकी समस्या बाकी जो करना पुलिस ने होता बेकुल जोन ले बिताना बुझिना हर नाय जो सामने दादाइमा जमला गुरुतो नाम बातला लाइवाय जे शुमाव सामने जों रायजोखौ गोरलैयै मोननायाव गैया जों बेफोरा स्पष्ट नुनो मोनदों आरो हयथ' रायजो मोननो थाखाय एसे गोलाव समाव थालांनो हागौ जे समाव थानायाव हयथ' 5 बोसोरबो जानो हागौ 10 बोसोरबो रायजोखौ जों मोनगोन दायो सानजाखौ 10 बोसोर जालांबाय थेवब्लाबो जेबो मोनसे जाया आरो काश्मीरावबो जाबाय मोनदों समाव थानाय जाखांदों जोंनावबो हयथ' बिदिनो लोगो हमनानै रायज्लायदों दा रायज्लायनायफोरनि गेजेराव जों नुनो मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दासिमबो रायज्लायनायनि बाथ्राखौ गनायनायाव गैया किन्तु माबा माबि होनो होननानै बुङो किन्तु जोङो बुंदों आसामाव बे असमियाफोरनि दबथायनायाव पुलिसनि अत्याचाराव खुनु मोनसे जौगाखांनाय जानो हाया बर'नि निरापत्ता जानो हाया बेखायनो जोङो आलादा रायजो मोनब्लाबो थांनानै थानो हागोन आरो जौगाखांनो हागोन आरो पुलिसनि अत्याचारनिफ्राय बारग'नो हागोन होननानै जोङो खेबले बुंबाय थादों अदेबानि आदानि सेंट्रेल सांग्रि विद्यालय ग्राम विलास पासवाना बुझिरमंजन दिगानी लैंड प्रॉब्लम हानि प्रॉब्लम साथी बाकी समस्या बाकी जो करना पुलिस ने अत्याचार बेकुल जोन ले बिथाङा बुझिनो हादों होननानै जों सानदों दादाइमा जों दा गुरुत्व होनांगौ बाथ्राया जाहैबाय जे सोमावसारनायखौ जोङो जौगार खालामनो हायाब्ला जोङो रायजोखौ गोरलैयै मोननायाव गैया जों बेफोरा स्पष्ट नुनो मोनदों आरो हयथ' रायजो मोननो थाखाय एसे गोलाव समाव थालांनो हागौ जे समाव थानायाव हयथ' 5 बोसोरबो जानो हागौ 10 बोसोरबो रायजोखौ जों मोनगोन दायो सानजाखौ 10 बोसोर जालांबाय थेवब्लाबो जेबो मोनसे जाया आरो काश्मीरावबो जाबाय मोनदों समाव थानाय जाखांदों जोंनावबो हयथ'